नोंसोरसो मिथिसिगौ आरो मा मा जायो मा मा जादों। आंथ' आरो दासो हमना मोनदों। ओमफ्राय नोङो बुला फैनायखौ खबर मोनखायाखैमोन? मोनखायाखैमोन ओमफ्राय खोन्थाबाय। अ बेयाव आतसा आतसा हेलौ जाखो? ओरै मा नोंसो सोरदो रायलायदोंमोन? ओइ लोगो दं। माथो ओमफ्राय ओंखाम जाखांबाय उन्दुबाय? माथो बिरफुंलायदो? बिरिबो सोबग्रा थांखुबो जाग्रा डाइन राइटबो लाग्रा जाबाय आङो। अह गाज्रि मानसि नालाय ओंखायनो मोजां मानसिफोरजों आं मिलायला नालाय ओंखायनो आं लाला आरोना। आतसा आतसा सिग्रेट ना मिरिफोरनिसो खोमा? बिरिसो सोबदों आं नै दा बायनो फैसा गैयाना। मोनदोंमोन दरमायालाय दाख्लै 9,700 मोनलायबायमोन। देलै नोंनिसो खोथासै आरो ओमफ्राय नोङो इखो इउटुबखौ सालायगोन ना सालायला ना सालायबाय थागोन? इउटुबालाय आंनि खामानियालाय आरो फिसा फोरोंनायनि खोथा दंना दा। गथ'खौ नों लांगोन? सोर बिलाय मा नुवाबो लाङाबालाय बेलाय अबाव थानो। है आं बहायथ' थानाय रुमाव नङा उन्दुबाय आं। बिफाजों थानाय नङाना। अ मिथिबाय? दे होमबालाय उन्दुनोसै आं बाजै। दे अके बाय गुड मिटिंआव नाइट। खबर मोनसिगोन दे। मोजांबा गार्लफ्रेन्डफोरजों खबरा? जों गैयालै बिदियाव दाना। गैया बिदियाव गैथ'आ आं दा आं बिराद टेनसनाव दं आंबो। एक्जामालाय मा जाखो? एक्जाम दंबावो 30 इनिफ्राय माबा 1 एप्रिल। मोजां फरायनांगौ नङाबा सोरनावबा पेन्देल खानाय सोरनावबा हाजिरा मावबानो मोनजायालै माबानाय जों इदि हाजिरा मावबानो मोनजाया। नोंसोरथ' मावदों बेसे मोनदों फैसा होदों जानो नोंसोरनो? आया न'नि मानसियालाय आरो। दे बुजिबाय न'नि मानसि होननानै आरोना। दे होमबालाय बिदिनो जागायबाय थाथ'।